लाभ स्ट'रि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ लोगोसे थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय। लामायाव नोंनि आगुं फासं गोसोआव उसाव बादाव खोनादों मोजां मोननाया मालाबाबो बावनानै थांनाय जिनिस नङा होननानै। जाय गोसोजों मोजां मोनदों गोसो थोलायदों बेसो बेखौ हमदांनो हायो होनना। नाथाय बे जेरावखि थाया मानो सानसे नङाथ' सानसे नों बेखौ लोगो हमथारगोन। नों गोसोआव सानना लानाया नोंनिनो गोरोन्थिमोन, बेनिखायनो नों दुखु दाहाखौ सहायनो गोनां जाबाय दा। नाथाय दा नों बेखौ बुंनानै खिथानांगोन आंनि बायदि मोजां मोननाय रावबो गैया होनना।